दाउ राननाय जाबाय मा मानिफ्राय राननाय जादों बेसे गोरों जोंनि बिटिआर सरकारनि जुनार फिसिनाय बिफाननिफ्राय गासै बिटिआरावनो दाउ बिदै दैग्रा बेखौ राननाय जादों मोनसे इउनिटनि थाखाय आरो नैबे दिनै भेरगाव साब डिभिजनाव राननाय जादों भेरगाव साब डिभिजनाव गासैबो समस्थियाव बे राननायनि हाबाफारिखौ लादों नैबे डिमाकुसि बे जोंनि सनाजुलि PCDCनि मावख'जों आरो उदालगुरि साब डिभिजनावबो रानगोन बेखौ थारिखखौ बिथांमोना लासिगोन दा जोङो बे आसनिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे जिहेतु जोंहा गामि ओनसोलाव गोबां गोरिब न'खर दङ जायफोर न'खरा सरकारनिफ्राय बेफोरबायदि अनसुंथाइ मोनोब्ला रांखान्थि दिगाव एसेब्लाबो जौगागोन बिनि थाखायनो जोङो बेखौ लानाय जादों दा जोङो जाय दाउ बेखौ राननाय जाबाय बे दाउखौ मोजां गोजौ थाखोनि होननानै मिथिनाय जादों जाय 8 दानसिम बिदै दैयो बे बिदैखौ फाननानै जोंनि आबादारिफ्रा बा जोंनि रायजोफ्रा एसेबाबो मुलाम्फा जागोन आरो बेनो मोनसे जागायजेननाय जागोन बेखिनि खोब फिसा बा खोब एसेल' बेखौ दा सान मानो होनना बुङोब्ला जागायनायाव जोंनो एसे रोंगौथिनिबो गोनांथि जायो जोङो जुदिअ दाउ फिसियो लकेल दाउ फिसियोब्लाबो बेबायदि मोनसे हाइब्रिद जातनि दाउखौ जोङो जिहेतु बांसिनानो फिसिफेराखै दा बेखायनो बेखिनि जों जिखिना बिबांनि जों दाउ होबाय बेखिनि बिबांनि दाउजोंनो जाहाथे आरो रोंगौथि लाबावो आरो बिथांमोना जुदि साक्सेस जायो जों इयुनाव आरोबाव बिथांमोननो इउनिट लोगोसे मोजां माखासे सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखाय जों राहा लागोन जों नुबाय दिनै माने जायफ्रा माने बेनिफिसियारि बिथांमोना मोननो थाखायल'सो खालामो खिन्थु बिनि उनाव होनायनि उनाव खिन्थु मोजाङै आलकुइसनखौ लाया जायनि थाखाय बेबायदि माखासे बिथांखि लाबाबो फेलें जायो बे बेलायाव मावो आं बेनिखायनो खावलायदों दिनै नैबे समावबो आं खावलायदों आरो बे मेलाव बिथांमोनखौ खावलायदों जायफोरा बे दाउखौ मोनगोन आरो मोनबाय बिथांमोना जाहाथे जोंनि PCDC चेयारमेनजों थाब सोमोन्दो लाखियो आरो जोंहा जिहेतु भेटेनारि डिपार्टमेन्ट दङ बे भेटेनारि डिपार्टमेन्टनि माखासे साब सेन्टार आरो माखासे हस्पिटाल दङ बेयावबो बिथांमोना जाहाथे जगाजग लायो जुदि बेराम जायोब्ला बिनि राहाखौ थाबैनो लायो आं बेखौ खावलायगोन सरकारनिफ्राय मोननाय आसनि बा सरकारनिफ्राय मोननाय हेफाजाब होननानै बिथांमोना जाहाथे ओरैनो जोथोन लायालासिनो ओरैनो दा लाथों आं बेखौ खावलायगोन जे बिथांमोना बेजोंनो रां खामायनायनि मोनसे राहा बे राहा हिसाबै बिथांमोना जाहाथे लायो आं बेखौ खावलायगोन थाबैनो लायो आं बेखौ खावलायगोन सरकारनिफ्राय मोननाय आसनि बा सरकारनिफ्राय मोननाय हेफाजाब होननानै बिथांमोना जाहाथे ओरैनो जोथोन लायालासिनो ओरैनो दा लाथों आं बेखौ खावलायगोन जे बिथांमोना बेजोंनो रां खामायनायनि मोनसे राहा बे राहा हिसाबै बिथांमोना जाहाथे लायो आं बेखौ खावलायगोन हागोन नामा बेनिनो बाहागो खारन रायजो राजाखौ जों बै समावनो बुंखानाय जादोंमोन 1 भट 1 जब 1 चेन्ज जोङो सोलायनायनि सरकार जोङो दागोन आरो जाय सोलायनायनि सरकाराव रायजो राजाफ्रा आखायाव मोनसेब्लाबो खामानि मोनगोन आरो दिनै बेनि थाखायनो जोङो पिग मिशन हेन्डलुम मिशन बड'लेण्ड इरि मिशन गटारि मिशन बेबायदि जों लानायनि थाखाय हाबाफारि लादों आरो खम साननि गेजेरावनो बे पाल्ट्रिखौबो जोङो दाउ फिसिनायखौबो जोङो मोनसे गोदोर इन्डास्ट्रि हिसाबै जोङो लानो थांगासिनो दङ जेराव गोबां लाइमोनफ्रा आरो गोबां न'खरनि आइजो बा न'खरनि बिगोमाफ्रा बेजों गोबां लाब जागोन दिनै जब होननानै बुङोब्ला खामानि होननानै बुङोब्ला सरकारनि साख्रिखौल' बुजाया आरो दिनै जोङो सरकारनि साख्रि ओंखारोब्लाबो बा जब ओंखारोब्लाबो मोनसे पस्टआवनो 100टा पस्टब्ला 2000 3000 5000 गाहाम माने एप्लिकेन्टफ्रा एप्लाइ खालामो दा बिदियाव जब होननाय लोगो लोगो गभर्नमेन्ट जबा खोब कम्पिटिटिभ जायो आरो जोंनि गोबां लाइमोनफ्रा स्किल नङा जबनि थाखाय साख्रिनि थाखाय जिखिनि क्राइटेरिया एडुकेसनेल जेनेरेल एडुकेसननि बादैबो जिखिनि टेक्निकेल एडुकेसन नांगौ बे टेक्निकेल एडुकेसनफ्रा जोंनि लाइमोनफ्रा गैया दा बेखायनो जब होनना बुङोब्ला सरकारि जबाव गासिबो मानसिया एंगेज जानो हाया ओंखायनो बैफोर बेफोरबो मोनसे खामानि खारन जोङो ओरैनो सकफ्राव बहाबा ससियेल मिडियायाव सोरखौबा क्रिटिसिजम खालामनानै एबा सावरायनानै जोङो समखौ हगारो बिनि सोलाय जुदि जोङो नैफोरबायदि मोनसे
आसनिनि गेजेरजों लानाय खामानिफोरखौ जों जुदि जागायोब्ला सोरबा दाउ फिसिनाय अमा फिसिनाय जि दानाय आबाद मावनाय बेफोरबायदि आसनिखौ लायोब्ला बै मानसिनि गोसोआबो थिग जागोन बेहा रांखान्थि भाबैबो जौगागोन आं बेखायनो खावलायगोन जों वान भट वान जब वान चेन्ज होन्दों बेनि ओंथिया बेनो जे जोंनि सरकारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो हारिनि गासैबो सुबुंनि मानसिनो आखायाव मोनसेबाबो खामायनायनि जि राहा बे राहाखौ होनाय बेनो वान भट वान चेन्ज वान जबमोन आरो दा बेखौनो जोङो मोनफानि उनाव मोनफा मावलांगासिनो दं